Hello everyone, good afternoon लोगोफोर. Good afternoon. आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायहरलायबाय लोगोफोर. आसा खालामो बयबो मोजां दङ लोगोफोर. नोंथांमोनखौ बयखौबो हेपि मेरि क्रिसमास लोगोफोर दे. नै जोङोहाय सानजौफुथिनो माने बन नागिरफैदों आरोना लोगोफोर. ओरैनो थानो बादों माने न'आव. आय मा जिगाबो थाङा खामानि गैयैखाय माने उरां फारां जादों खामानि मावखांनायखाय गायखांबाय फुखांबाय हाखांबाय नालाय लोगोफोर दा ओमफ्राय माने बोरायाबो दिनै गारि सालायहैयाखै ओमफ्राय माने बै जोंनि माइ गायनायावहाय साथिं खाथियाव आं बिबार गोनां मोनसे फुख्रि देखायदोंमोन ना लोगोफोर बेहाय बेबो ना सारगासिनो नालाय ओमफ्राय ओरैनोबाथ' हारसिं फैनो गैयो नालाय लोगोफोर आंबो ओमफ्राय बाहायनो बोरायमोर फैनायावनो दिनैहाय आंबो बन एसे दाननानै लांसै साननानै फैफाबाय आरोना बिसोर फैग्रोबाय दहायनो लोगोफोर ओमफ्राय जों नानिजों ओंखाम ओंख्रि जानानै फैबाय आरोना लोगोफोर नानिबो फैदों दुगाबो फैदों नानियाबो दिनै स्कुल गैया नालाय नै बिसोरो जिगाबावहाय गेलेहैदों आरो फै माय थांसै फैद' सानथिं बान्थिंथार लोगोफोर मावख्रुमनानै जाग्रानो ना लोगोफोर मावनानै जायाबानो उफाय गैया ना मा होनो लोगोफोर नै दावरावथार लोगोफोर सावथालफोर दंसै नालाय मालाय क्रिसमासनि माबा माबि इन्जय खालामगासिनो नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ आं बिसोर फुख्रियाव ना सारनायखौसो देखायनोसै ओमफ्राय न'निनो औवा गोरान दं नालाय मेरला दानै गालांनाय बेखौनो आं दाननानै लांसै आरोना लोगोफोर गेस थाबाबो गेसाव संनो बायो लोगोफोर दाबायदियाव मोनबा अर सायखाथाव ओंखाम संनाय जायो नालाय ओंखायनो माने बन नांगौ जायो आरोना लोगोफोर बोरायाबो दाननो सोलाबा ओमफ्राय ओंखायनो आं ओरैनो थास्लायस्लाय न'आव थाबाय थानो बायो नालाय खामानि दामानि मावबाय थाग्राखाय न'आव ओरैनो थानो बायो ओंखायनो आं फैबाय आरोना लोगोफोर सानसे मोननायावनो बोरायमोन फैनायावनो फैबाय नङाबाथ' हारसिं फैखाया आं मालाबाबो गायनाय फुनाय दिनबासो दालां थादो लोगोफोर आं बिसोर ना सारनायखौ देखायनोसै दे लोगोफोर फैद' मा थांसै ए ना नों आब'जों हाला नोङो नै फैद' नै नालाय गथ' गामसा गिजि लाना मारै खारथिंलागासिनो ना सेन्देला गानदों थांबाय थानोसै लोगोफोर नै बैहायनो आरोना न'नि औवा दाखालि फानदों नालाय बेहाय ओमफ्राय गोरान थालांनायफोरखौ लानानै थांसै आङो फैदा दुगा जाम्बा माथिं आन्दायो बियो मानसिया फैदा दुगायाहाय लोगोफोर नोंखौ अनला दे नोंखौ नांला होननानै बुंबा बिराद दाय जायो आरोना नायदो हनै बिब'खौ होसोथिंगासिनो ओइ गोलैगोन जिखौ मानो गालांनो दुगा लादो जिया लादो हारे नायदो बिसोरो माबायदि खेला गेलेयो दा गोलैगोन बिराद दाय जायो बियो लोगोफोर उन्दैफोरखौ माबाबाथाय माने नोंखौ नांला नोंखौ गारहैनोसै नोंखौ अनला होननानै जुदि उन्दैफोरखौ बामोबा बे बिराद दाय जायो आरोना लोगोफोर मिथाइ नांगौ ओंखाम नांगौ बेनो जा सैथानखा थांबाय थानि लोगोफोर नै सान्दुङा जा गोसाथार माबानि आघोन मासथ' गैला सान्दुङा मा होनो बिदिखौ दाबायदियाव बिराद थां नाङोना इसेयावनो एसे नै थांबाय थानि लोगोफोर खायगोन आं बिसोरखौ ना मोन्दों ना मोनाखै दै दं लोगोफोर दुगाया गिखाबायसो हनै दुगा नों माथिं थांगोन दा बैथिं थांगोन बियो नायदो थैनोबो दै गाया बियो नायदो थांदो सना थांदो दाना नायदो जा सैतान बे लागाव दैयाव हाबबायसै थांला नानि थौ थाबाय जोंहाथ' इये दुगा बिराद खुसि जाथारसिगोन दुगा नै बाहायबो दंमोन लोगोफोर बना बे हारसाफोरनि औवा जाहैबाय लांजोब्बाय सोरबा ओमफ्राय जोंनाबा सोरबासो लांखो ना माखोथाय नायहैनोसै आं बै गोजौआवसो जोंना सेन्देला खु लोगोफोर दुगाया माथो खोनादों दां नै बनानो लांजोब्बाय मानसिफ्रा मेरलाथार नै लागा नै दुगाया गाबज्रिहरलाय दुगाखौ हनै दा मानसिफोर दङ नायदो दुगाया नुहुरबाय दुगा नुहुरबाय
एम्फौ हमनोथ' जोंहा नै बनानो गैला आयु थैखागोनसो बनफोरा माया लांजोबखो बा फिफा फिसाला बोलो होथारदों हनै दरलाया मुसुंसुं जालायबाय ना मोनाखैदां ओंखायनो गाबनो गाब्रें जादों दे दादिया बेयाव मानो बिदि गायदोंलै दादिया न' लुसिगोननो बाहाय नाया ना गोनां बायदि मोनदों मोनाखै दासो बोहांदों आइसु लाफालायनांसिगोन सिंखावरिजों जानो लायखानोसै लाफाजों फिसा जोंहा अनलाजोंसो जायोहाय बोरै इसु नोंहा बेखौसो मोनबाय नै सिंखावरिया नै हमदो हनै आरोबाव नै नायानो जि गोरलैसो माथो खनबेसे बोखो खननै ना खनथाम जाखो हनै खनब्रै र' नै आंनो बिबार खानानै होदों लाबो थेंक इउ बरिया ओमफ्राय गोसथोनानै बिबार होनाया बिदि गारना होयो आरो मोजां नङाहाय बे हौवाया नै आंना बिबोनाङा ओइ लोगोफोर फिसाजोनो मा खालामनो नादों फिसाया नायलाय मेमब्रां दुगैया दोलोबा खारफाखाबाय गावहासो खामानि मावग्रा बायदि नायदो नै गामसाया बिलायलायबावनायसो ओमफ्राय नै लोगोफोर बनानो बेखौल' गालांबाय साला बेफोराव गासैबो बन जोबमोन आरोना लोगोफोर औवा दानस'नाय बेबायदि जोबमोन ओमफ्राय गैया साला सावथालफ्राव खुरिया गोजा लानानै थांफैजोब्बाय जेबो दोनखाया मारैबासो दैसाफोरावबाबो नाफोरखौ आलि होथे सारनानै लांजोबो आरोना लोगोफोर नाबो मोनजाया बिसोरनि थाखायनो नै बेखौ लाबाय आङो लोगोफोर बेखौ सोर भाजा जायो लोगोफोर आं बिराद मोजां मोनो बेखौ भाजा जानो खोन्थाहरलाय लोगोफोर कमेन्टआव सोर जायो बेखौ नै हाब्रुआव दंमोन आरोना बिबोनाङा खानानै होदों आंनो मामिथ' थांसै जोंहा बेखौनो लानानै थांसै बेखौबो नङा बै बनखौनो लांसै बन गैलाना बेखौ माला गोसथोनाय दं नामा नोंनालाय नायदो गस्ला आयै नै लोगोफोर उफाय गैया आं बेखौनो खानानै लांनांसिगोन आरोना लोगोफोर बनखौनो लांजोब्बायलै सावथालफ्रा मैला दुगा ओइ र' नेथ' ओइ दुगा खारलांलायबाय बिब'जों बिबारखौ मा सानदों बे ओरै फैलाय देखा फैलाय नै बिबारखौनो नायगासिनो लोगोफोर बे मालाखौनो फैलाय दुगा बे बिबारखौनो मोनामसुलाय नायलाय मा जाखो जायासै फैदा नै दुगाया बिबारखौनो मा सानगासिनो ओइ मानसि सिगां थांग्रोनो नागिरदों नोङो र' नेथ' दुगा फैदो ओरै सना फैदा दुगा फैदा नै आंखौ नाङा बेनो बिब'खौल' नांगौ थांबाय मालाय बन एसे दाननानै लांसै लोगोफोर फैथारबाय नालाय गैयाबाबो एसे फिसाखौनो नागिरनानै लांसै आरोना लोगोफोर दा ओंखाम संगासे हनै मानो थांग्रोदों नोङो मा सिगां थांग्रोनाङाथ' दानबाय थानोसै लोगोफोर आं दे नै लोगोफोर मामिया बनखौ मोनजोब्बाय जि मोनबाय बनखौनो मामिया बेल' सावथालफोरा लांजोब्बाय ओमफ्राय बैयावहाय दंजोबोमोन लोगोफोर बना लांजोब्बाय सावथालफोरा दाख्लैहायनो दानदोंमोन आरो लोगोफोर ओमफ्राय बिनि उनावहाय बे दोंसेखौल' मोनबाय बेखौनो मोनबाय ओमफ्राय दा बन जंहैसै बन लायनो फैदोंमोन मामिया नै आखै मामिया गैला लोगोफोर बना बेल' मोनबाय आङो नै मालाय सावथालफोरा लांजोब्बाय आङो दाखालि औवा दाननायावलाय माइ हाबाय थानाय औवा फाननायावहाय माने रानथों साननानैसो गालांदोंमोन आरोना लोगोफोर गैया मालाय लानानै थांजोब्बाय हास्लाबखाया बिसोरजों मोना आं बेखौ न'आवहाय लांग्रोनोसै दे लोगोफोर दे थांसै जों न'आव बोराय मोनाबो ना सारगासिनो बिसोरखौ नेबाय थाला
दुगैनो फैदों लोगोफोरजों नै बन दानखांनानै दुगैनो फैबाय आरोना जोङो नै आई मामी जल्दी पहनो इसको नहीं तो मैं आपको वीडियो नहीं करेगा वीडियो में नहीं लेगा मैं आपको दुगैग्रोनोसै लोगोफोर दे नै बन दाननानै गरम जाजोबथारबाय मोनाबायबो दुगैनोसै लोगोफोर नङाबा दा एसे दसे थाबावबानो मोनानानै गोजांनानै मा जाजोबसिगोन आरोना लोगोफोर ओंखायनो माबा दुगैनानै लाग्रोनोसै जोङो दे बा रोंगौलै बियो बोरै आथिङा मारै जाखो बा देन्जारलै नायदो फिसाजोआ मा गेलेयो दैयाव आरो मा रोंबावगोन नों मा हाबावो ओमफ्राय बाप्पारे वाव रोंगौथ' खेला गेलेग्रा लोगो नांगौबा लोगोफोर बेखौ नै मा खालामबावगोन नोङो ओमफ्राय जाबाय दे दुगैनोसै दे थब्ल'दो दे दैया जा साफा फैखायो जोंना दे माबार दुगैदो दे मोनाबाय दा हानाय नंला लोगोफोर आं दुगैनोसै आं दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबनो सानबाय लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ दे लोगोफोर मोनाबाय जोङो माबा दुगैनोसै नायसाबथ'दो दिनैनि भिडिअखौ मोजांबाबो गाज्रिबाबो ना मा होनो लोगोफोर जेबो कन्टेन्टथ' गैखाया बानायनोबो रोंखाया नानि दे बाय बाय लोगोफोर